फिसा नांगौ दायो मावनो हायिनि जोंनि सायावसो रागा मोनसे आरो आंसो रायजानो गोनां जायो मानसिफोरा सानो थाखा फैसाखौलाय माहा दोनदो फेसबुकनि फैसाखौलाय माहा दोनदो टिउसननिखौलाय माहा दोनदो स्कुलनिखौलाय माहा दोनदो होननानै दा फैसा एभेलेबल थानायफोरा मावग्राखौनो खायसे लागौमोन नङा होमबा फैसा गैयैखायसो लानो हायाखै जों दा नङाब्ला मानो इमान खस्थ' भुगिगौमोन थाखा फैसा एभेलेबल थानायबालाय गुदुं जावनानै जों हा सिङाव मानसिफोरा फबना दोनदो सानो मानसि मालायखौ बुङा मालाया सानाबो जानो हानाय गावनियानो सानो थाखा फैसाखौ माहा दोनदो होननानै सानायफोरा जों दिनै मावग्रा लागौमोन आराम थागौमोन फिसाखौ जत्न लाबाय थागौमोन बेसेबां आलानसै गथ'फोरा दा बे खायसेखौथ' आलान खालामनो हालिया नै दै गोरलै खावजोबना फैजोबलायबाय नै दै गेलेजोबना फिसिना लालायबाय गगा मोननाय बारा जागोन बेनि मिथिबायना खान्दुं थाइथां थान्दा दैदों आरो मा माने देहाखौ